खुलुमबाय स्टुडियोआव दं आं भाइगोस्रि बसुमतारी बे समाव पीएम किसाननि मोनसे गेदेर आपडेट पीएम किसाननि 20थि इनस्टलमेन्टनि राङा हाबसिगोन हादोरनि कोटि कोटि सुबुंफोरनि एकाउन्टआव पीएम किसाननि राङा हाबगोन नंगौ पीएम किसाननि मुलाम्फागिरिफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां पीएम किसाननि मुलाम्फागिरिफोरनि एकाउन्टआव रां जमा खालामगोन पीएम किसाननि रां हाबैनि थाखाय रायजोनि लाख लाख सुबुंफोरानो नेनानै दंमोन नाथाय बे बारनिफ्राय नोंथांमोना पीएम किसाननि रांखौ नेनाङै नंला नांगौ पीएम किसाननि 20थि इनस्टलमेन्टनि रांखौ 15 जुलाइनि उनाव सोगोन 15 जुलाइनि उनाव 20थि इनस्टलमेन्टनि रांखौ लासै लासै आबादारिफोरनि एकाउन्टआव जमा खालामनाय जागोन आरो बे बिथांखिनि थाखाय फारिलाइखौ फोसावखाबाय जाय आबादारिफोरा केवाइसि खालामबाय बिथांमोना बे रांखौ मोनगोन नोंथाङा pmkisan.gov.in वेबसाइटआव थांनानै नोंथांनि मुङा फारिलाइयाव दं ना गैया बेखौ नायनो हागोन बेनि थाखाय गिबियावनो नोंथाङा वेबसाइटआव थांनानै नोंथांनि जिल्ला ब्लक गामिखौ होनांगोन आरो रिपर्टनि अपसनाव क्लिक खालामनांगोन अब्लानो नोंथांनि मुङा फारिलाइयाव दं ना गैया बेखौ नुनो मोनगोन आरो जुदि नोंथाङा फारिलाइयाव नोंथांनि मुंखौ मोना अब्ला नोंथाङा गोख्रैनो हेल्पलाइन नम्बराव कल खालामना अजद हरनो हागोन नोंथाङा 155261 नङाब्ला 01124300606 नम्बराव कल खालामनो हागोन आरो बेनि अनगायैबो नोंथाङा पीएम किसाननि वेबसाइटआव थांनानैबो लिरनानै अजद हरनो हागोन